खोथाखौ फोरमायनो आं माखाबाय गोरबोनि खोथाखौ फोरमायनो आं माखाबाय बैसागु Fagripun, oleh kaji gwrwnti. Kar. Boro, anaknya suko. Ini ale jambi, agrangnya hasan diau. Raubo salah gongarba, raubo pipadi pia, nuku jeba kalamnai haya. Dan juga dah kalam. Nih, hinjau di pia bikle gay bara. Hai, ci, aku bajong kading cibet. Mati dah deh, suka tu nama bergadang. Hai ni kepun. Fotai, dah kongkap tu ramai jangan gua hai, mang batu tu hai belah. Biran di kuda sahai ni. Ayo, balik lagi nih tu. Kamsaसो हाय लोगो गांब्रैल' माला सोङो माला दायो नुस्लाबलायथ'हाय नोंखौ फैदो आबैदों जिरायनो जि मोजां नुदों लोगो जिरायदो आं गय लाबोनि नुसोखादों आबै आबै फैदो ओं आबै नोमाया माब्रै दं आबै औ आबै मोजाङैनो दं दासान्दि देहाफोरानो जाथारलियाहाय आबै बुरिबाय नालाय आबै बहाथो मोजाङै थाबावनो नोंनो नंबाबो थांनायानो जाया जागोन दा आंलाय माथो बांसिनसो गोगो जानायसो नुदोंलाय खावलायफोरानोबा जागा फेरगा नोमफागा जादो लोगो आबै आंनोलाय होआ आबै बायदि गावसोरसो थख्लेब जायो माथो है लाजिनो रोङिया सोरखौ लाजिनांगौ जाखो नों थिगखौनो बुंदों आबौ फिसाइफोराबा गय गायनो रोंगौखि रोङा माबालाय आबै आइया लाइमोनखौ लिंहरथ'दों गावदाङा आथिङाव सु हाबजानानै खामानि मावनो हायैया गोबावथारसै आबै नोंहा थांजायोब्लाय लां औ नंगौथ' थां लोगो थां आंबो थांसै रथ' बिबारि जों जयैनो ओंखारलांदोनि रथ' लोगो आंबो ओंखारनि अरजाया लोगो नोंसोर उनाव फैबाय था आं थांग्रोनोसै थ'दो माबार गोबावसो जाबाय Ini
Nama. Nama tu mana? Jabai deh. Turun ke jalan mana jalan? Ayo, apa? Saya keluar. Nâng ba bằng xin gọi khâu này cũng dừng lại ra lia. Nâng ba bằng xin gọi khâu này cũng dừng lại ra lia. Gọi để phát sinari, gọi để phát sinari, đâu có cái bà đi suna. Gọi để phát sinari, gọi để phát sinari, một thằng nó dạy bà đi thằng thu. Gọi gadela ken ken, phát gadela ken ken. Boy gadwni ken ken, pati gadwni ken ken. Malam pasen raya dari nai bola berjen ken. Malam pasen raya dari nai bola berjong kena. Dagap saya gay dinana. Dagap saya gay binana. Dagap saya gay dinana. Harsamu wana lai horak lai, Nepalmu wana lai horak lai, Bangalmu wana lai horak lai. Bodo aja lai jentana tu hoda, ayai hoda. Bodo aja lai jentana tu hoda, ayai hoda. Apa? Bi godan hinjawa dininiफ्राय नोंनि बिसि आरो नोङो बिनि फिसाय दिनैनिफ्राय नोङो बे हाखौ बादो न' हाबा जिल्ला जिल्ला हाबा जिल्ला जिल्ला हौवा जिल्ला जिल्ला हौवा जिल्ला जिल्ला Happy birthday,
बिहामजो नै बे एसेखौबो रुजुथारदो दिनै एम्फौआनो जाथारासै ए माथो आलासिफ्राबो सफैबायसो आदै जांख्ला दासि बोजों थांलायखो बिसोरो जिरायदो दे जागोन ए माथो आदा मोनाबो सफैबायलाय सफैबायलाय आगै दे खेवदो गुमै दे खेवदो आंनि बाथ्राया थोंजोंहाय फिसाफोर देग्लाय हरनो हाया खालमानसिसो देग्लायनो हरब्ला हामगौमोन आइ जोंहा बिमायाबो बिहामजोनि फिसानि खामानि मावनाय दांनाय जानो लुगैथारबायमोन होआ आं नायल' जाल' फिसौ खासेल' दानो लुनो रोङाखै संनो खावनो रोंस्रायाखै बोसोरसे जौ बिबान मोनलोङाब्ला आबैनि बाथ्राया दोरोदे नङा नामालै देग्लाय हरबाबो हरगासे आरो खालमासि लाव फान्थाव नमा बिमारिखि थब खाना हरनो जौ बिबानानो गोलैजेनाखै